सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन। बर' सिख्लाफोर बिजनेसमेन नाय बेसे खामायखो बै सिलाफोथारनिफ्राय फैनानै बिथिं एकदम बारा गोजान नङा खमसे खमब्लाबो माने सिलाफोथारनिफ्राय 2 किल'मिटारसोल' गोजान जागोन नाथाय साहाथिं फैनानै नैबेबायदि नुफैयो आं एकदम स्पट जायगायावनो डेटखा ड्राइभारा बबेनिफ्राय मिथिया माबा सिस्टारफोरनि होनदों आरोना ओमफ्राय बेफोरखौ बारा आं डिटेल्स मिथिला रावनावबो थांब्ला गासिबो फैनानै दासिम बोखांथ'वाखै जेरावबो लांथ'वाखै जायगायावनो दंथ'यो। बे समाव आं दंफैयो सिमेन्ट सापरियाव मिरु UBPOनि जोंहा सावराय मेला सोलिगासिनो दं आरोना नैबे जिथुनाखि फिल्ड बेयो जोंहा सिमेन्ट सापरिनि मेन टाउननि स्टेडियाम फिल्डआव बेयाव फैगोन आरो हाग्रामाया नैबे उनथिं नुनाय नैबे जायगा बानायनानै दोनदों बेवहायनो बिथाङा हेलिकप्टारजों बाखाफैगोन आरोना थ' बेनिफ्रायनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबाय जोंना नैबे अख्रांजोंनो फैनानै नैबेयाव बाफैगोन आरोना नैबे जिथुनाखि हेलिपेड बानायगोन रावबो गिदिं माने खारलायनाय गोलै जानथ' मल्ल बर' आरो हाग्रामा गासैबो थांजोब्बाय एबार डाइरेक्ट फिल्डआव थांदो स्पेस होनायखौ नायदो मा मा बुंलाङो बिथाङा नङा होमब्ला गासैबो थांजोब्बाय नै माखासे गारि दङ नै एम्बुलेन्स दं सावरायमा मेनलि गुबै पेन्डेलाव मोनफैबाय आं एबारसो आं दहाय हाबफैदोंमोनल' नोंथांमोना देखायाखैमोन आरोना ओमफ्राय मेन गेटनि लास्ट फाइनाल लुक्सखौ नोंथांमोना देखायाखैमोन आं एबार नायदो नोंथांमोना नै जाखांनायनि उनाव फाइनाल जाखांनायनि उनाव नोंथांमोना देखायाखैमोन आरोना दासो नायदो एबार नै फाइनालाव नै बेबायदि लुक्सआ नैबे जाहैबाय फ्लेग हस्टिं मोनदों आं दहाय फार्स्टआव देखायफैनो माने सुबिदा मोनाखिसै मानो होनबा फैनाया एसे लेट जाबाय नालाय ओरै डिस्ट्रिक्ट वाइसआव गासिबो ओरैजाय फ्लेग हस्टिं दंमोन आरोना आं देखायनो हायाखिसै बेफोरखौ नायलाब नै डेक'रेसनफ्रा बेबायदिमोन ओरै खावसे नैबेबायदि लाइन डिस्ट्रिक्ट वाइसआव होनानै दं नोंना बेखौनो देखायबाय जायखिजाया नायसाबदो फैयै एकदम पेन्डेलनि मेन माबायाव गेजेराव मोनफैबाय आं नै ओरैबायदि मानसि नाय सिगांनिफ्राय रायजोफोरखौ नायदोलै नै एसे
প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত সমগ্ৰ অসমৰে আনকি অসমৰ বাহিৰৰো প্ৰায় 10,000 শিল্পীয়ে একেলগে বাগুৰুম্বা দহো প্ৰদৰ্শন কৰাৰ লগে লগে গোটেই বিশ্বতে আজি এই বাগুৰুম্বা এক স্বীকৃতি লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। प्रत्येकबारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन। दिनै मोनजागोन ना मोनजाया? मोनजागोन ना? बिदिनो दं होनबालाय बिराद मोजां बे नाया। माथो रायलायनो माबा लेक्सार होनांगौ दं? माबा लेक्सार होनांगौ दं? माबा खोन्थानांगौ दं? जोबोद मोजां मोनदों। ओरै मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां। आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों। बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बे एसे बाखि दंबावो होनना बुंदों। आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै खम जादों होनना बुंदों। खम एसे बारा नांगौ जाहैदों। जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन। आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन आं। मानो होना नोंथांमोननि समयसानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय। दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामनानै गालांखागोन। दे नोंथांमोननि समयसानि खोथा। ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड, बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन। खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ। आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन। सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों। प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय। मा जानांगौ? आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ। आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज एनडिएपि दं, एबसु दं, बिएलटि दं। एबसुआथ' गावनो सुक्तिखारि, एनडिएपिआ गावसोरनो सुक्तिखारि। माब्रै बिटिसिआवबो मोनखो? जाखाखै जाया बेयो। बिटिसिआवल' एबसु दं, बिटिसिआवल' एनडिएपि दं, बिटिसिआवल' बिएलटि दं। ओरजायनि बिएलटि, ओरजायनि एबसु, ओरजायनि मा होनोलाय एनडिएपि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै? सुक्ति खालामनायनि माबाखौ बोरै? आंनो देखायनाय देखाय दे। बहा सुक्तिया खालामबाय? बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय। बहा बोरै? मा मोनदों बोरै? देखायनाय मा मोनदों बोरै? मोनाखैबा माथो जाखो? जाम्बाथायसो बिदि थगायजायो मानसिया। बेबायदि थगायजायो। सुक्तिया खालामनाय बिटिसिनि मानसि। जोंना बिटिसिनि एबसु, बिटिसिनि एनडिएपि, बिटिसिनि गासिबो जाजाजोब्बाय। बोरै जानांगौ जाखोलै दै? आं रायज्लायगोन। सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं, बिटिसिनि बाहेरायाव एनडिएपि दं, बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ। होनांगौ माबा मोनसे। माबोरै जानो? बुंनानै लाब गैया। खामानि मावनानै देखाय। मा होनो ओरैनो लेक्सारजों मा जानो? खामानि मावनांगोन दे। हेलौ। थारमाने जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनिफ्राय गुवाहाटि बेलतला सार्भेयाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन। बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना? बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय। जोङो भारा जाग्रा नङा।
प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालामबाय आङो माथो ओरैनो भारा जानायलाय भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटि बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जालदा ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावलाय दे बिदाय लाबाय नोंसोर हाग्रामासोरा थांबाय एक्जिबिशनाव हाबसैलाय एबार मा नायखो मा नुखो नायथ'नाय जायाखै जों दासो मोनफैदो न'निफ्राय दासो गेटआवल' नायबाय औ दे जों हाबग्रोसै नै बन्द'आबो जों नायग्रोसै दा खोन्थानोसै नायाबाबो नोंसोरो जागोन दे एक्जिबिशनखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो दाख्लै डिटेल्स खोन्थाखाबाय फ्रायानो ओमफ्राय ओरैनो दा माबायदि जादों बेखौल' नायदो आरो ना दासिमल' नैबेबायदि फाइनाल लुक्सआ बेबायदि जाबाय ना एक्जिबिशननिया ओमफ्राय ओरैजाय टिकेट लानांगौ टिकेटखौबो लाहैनोसै दहायथ' ओरैनोबाबो खनसे हाबखांबाय बारु होमबाबो टिकेट लाना हाबनोसै नङा होमबा दा बयबो हाबदों जिहेथु नैबेनि फाइनाल लुक्सनिफ्राय नैबे टिकेट टिकेट लानो नागिरदों टिकेट 10 थाखानो बेयाव दख'ना पेपार सिङाव हाबनो थाङोबा ओरैबो टिकेट लाग्राफोरनि ओरैजाय दा जोङो सिङाव हाबनोसै सानजारि नोगोर दिन्थिफुंसालि टिकेट लायो 10 थाखा मा खालामगोनलाय मिथिया हरबा लांगोनलै बेखौ माबाया संग्रायाबो फुरा अरिजिनेल आरो पियरानो गोजा सेम सान्द्रियाबो अरिजिनेल फख्रियाल' फिसारे गासिबो अरिजिनेल फैलाय खनसे नायगोन गासिबो अरिजिनेल गोजा न'आव बायनायखा न'आबो दे हाबनाय लोगो लोगो नैबे साइथिं नाय माखासे गेदेमाफोरनि सावगारि लाइन ओरै नायजोब जोंनि बर'फोरनि गेदेमाफोरनि सावगारि आरो लेफ्ट साइडआव फुरा नैबेयाव जनात ब्रह्मनि सावगारि दं लोगो जाखांनाय रायजोफ्रा सोर माखासे बेवहाय दाख्लै देखायदोंमोन ना माबा एक्जिबिशनाव देखायदोंमोन ना एक्जिबिशनाव माने हाबा जाग्रा दंमोन आरो ओमफ्राय एक्जिबिशनाव हाबा जादों रिसेपसन दङ दा रिसेपसनखौ थांनानै नायसै
हाबायावनो दांथारदों मोसानाया ओमफ्राय न'नि साखाथियावथ' आं दाख्लै देखायजोबखाबाय नायदों बोरो जोथोबा बोरो माला बोरो हा मा ओंखाम मोनजाखो हाबायाव मोनजायाखै बिराद गिदिर हाबायावनो देंखि सौदों सोरबा बेलाय मा नोंनालाय मा गथ' हाबा जानाय गथ'फोर दङ हाबाखौनो दासो जादों ओमफ्राय गथ'आ सोरनि बे सोरनि बे गथ'आ सोरनि हाबा जानाय बिदा हौवा गोदाननि बिदा दाख्लै देखायखाबाय ने iya beda ya yang Encore ini goreng kamu lagi 사실 살이 되더라 ya gua ngilane masih lo mare
बर' सिख्लाफोर बिजनेसमेन नाय बेसे खामायखो दिनैसिमाव जाथ'वाखै दिनैसो एसे दा बेसेसिम जागासिनो दिनैसो सेकेन्ड नालाय मोसा कास्टमार बिहरो बेस्राफोर फैयाबाथाय मोसानानै लिंहरनांगौ जायोमोन दानि गोदान जुगनि माबा नङा बिजनेसमेनथ' माने अनलाइनबो जायो नालाय फ्रि होननायखाय फैबाय होनो हाथाय मिथिया आरोना लास्टावसो जागोन बायनानै जासिगोन आरो माबायाव एनाउन्स होबाय थादों नालाय बै नैयाव जेनेबा बे एगजिबिसनाव एनाउन्स होगासिनो होगासिनो दङ फ्रि होननानै माने रुम नाम्बार 1 से नाम्बारावनो होनना बुंदों आरो ना फ्रि होननायखाय फैदों फ्रि होननानै ओमफ्राय मिथा पानखौ बे नानि मोना होदों नालाय बेयाव फ्रि होनायखाय जों जानो फैदों आरोखि फानोब्रा मोनब्रै बानायो नानि मोना होना जोंखौ मिथिला एलाउन्स होदों नालाय जों फैदों माने लास्ट खालि होनोसै लास्ट खालिसो जों बुंदों लास्ट खालिसो अ माबा टाइम बाय टाइम नामा बुस्थुआ दहायो होमबा बियो टाइमा माने मा जास्ट माने 5 मिनिटल' खोमा बेयो बेयाव जों सौहैस्लाबासै आदसा खमायगोनलै होमबाबो थाइथाम लांसै नोंसिना साबैसे ओरैनो दखाना साथाम होमबा थिनि खनिया नोंसिना माने गुदा आरोखि थाइथाम मोनसेयाव थाइथाम मोनब्रैजों 12 थाखा जागोन आरोना औ आमुल जाखाबाय ना जाबाय दे